दिनै बिपिएफ दोलोआ बे जोंनि बे चौधुरी घाट जोंनि खेराइ खुंग्रा बाथौ धोरोमनि खेराइ खुंग्रा बेवहाय लावखार ओंखाम जानाय मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय स्पेसियेलि जोंनि गसाइगाव जिल्लानि ब्लक कमिटिफोर दं। सराइबिल, जमदुवार, कसुगाव आरो गुमा, श्रीरामपुर बेनिफ्राय जोंनि पार्टी वार्कारफोर फैदों आरो रायजो राजाफोर फैदों आरो जयैनो जों बेवहाय पिकनिक जालायदों आरो हामलायथि होलायदों जाहाथे बोसोर गोदाना मोजाङै मोजां बारग'लाङो। बोसोर गोदानाव जोंनि साननाय हनाया बयनाबो जाफुंजोबो। लोगोसे बिपिएफआ बे बोसोर गोदाननि गेजेरजों मोनसे इयार अफ भिक्टरि, इयार अफ साक्सेसफुल जाहाथे जानानै फैबाय थानाय बिसायख'थि 24, 25, 26 बे मोनथाम बिसायख'थियाव लान्थ्रियै जों देरहालांनानै जाहाथे बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव जेबायदि डेभेलपमेन्ट खालामदों बिनि आरो 100 गुन बारा जाहाथे जों खालामनो हायो। बेनि थाखाय जों रायजोयैनो जों अबं गसाइनाव आर'ज गाबदों आरो जोंहा फोथायनाय दङ जों सैथो लामाजों थाबायदों हिसाबै इसोरा जोंखौ अनगोन, आनान गसाइया जोंखौ अनगोन, गडआ अनगोन, जिसु ख्रिस्ट'आ अनगोन, जोंहा बिसास दं। दा बेबायदिनो जों मोनसे गेट टुगेदार हाबाफारि लानाय जादों। दाखालि मोनाबिलियावहाय एनएलएफबिआ हरनि समाव केम्पनिफ्राय होखारजादों पुलिस प्रशासनजों। सारा बिनि सायाव माबाफोर बुंगोन? बेथ' माने दुखु गोनां बाथ्रा। बिदि हर गेजेराव बिदि केम्पफोरखौ उथायनाया बे बेआइनि जादों। नों माबा मोनसे केम्प उथायनांगौ मानांगौबा मोनसे सरकारनिफ्राय मोनसे अर्डार फैग्रोनांगौ जे नोंसोर केम्पखौ भेकेट खालामनांगौ मानांगौ। खमसे खम 24 घन्टा 12 घन्टा सिगांबाबो मोनसे सरकारि अर्डार फैनांगौ। नाथाय बिदि खालामाजासे बिथांमोनखौ बिदि होखारनाया माने बेआइनि आरो खुब दुर्भाग्यजनक आं बुंगोन। जाहाथे इयुनाव जाहाथे सरकारा बिदि खालामा। बेहाय राजखान्थि खैसार दङ। बिथांमोनखौ खोनादों साननैसो सिगाङाव माखासे राजखान्थि लिडारफ्रा रायलायलांबाय थादोंमोन। दा बेवहाय बिथांमोना डिनाय खालामनायनि बेबायदि मोनसे रिएक्सनखौ खालामदों। आं बे दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बेबायदि खालामा, जाहाथे जाथिनि थाखाय बयबो मावो। एनएलएफबिआ मोनसे उद्देश्य लानानै थांदों। बेखौ सरकारि लेभेल हिसाबै ट्रिपार्टाइट टक, बाइपार्टाइट टक बेफोरनि गेजेरजों बिथांमोननि समस्याखौ नेगसियेट खालामनांगौ। बेखौसो आं बिथांमोनखौ खावलायगोन। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।